हाय लोगोफोर, नोंथांमोननि सेराव आं दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय। खन्थाइखौ सुजुदों रैदोम बर' माजबादिया बगलामारि बाक्सा जिल्लानिफ्राय आरो खन्थाइखौ आवरायदों आं मनजिला बर' चिरां जिल्लानिफ्राय। खन्थाइनि मुं थेट्रेटिक्स खन्थाइ। नों थालिम खालामबाय थानो हागौ, होनबासो खन्थाइ सोरजिनो हागोन। नों अराय बिलियाव मानि थाखाय दाहा बिदां खन्थाइ रेबबाय थायो? बाह, नोंबो दानिया रोंनाय जाबाय खन्थाइनि थिलियाव खन्थाइ रेबनो। आं फुंनि बिलियाव मुखुबथि दं, सोरबा कलिं खालामबा मोनखाया। बां मुखुब थानायखाय दिनै आङो खन्थाइ सोरजिनो बिलि मोनासै। दे आगै, गुमुरखौ मोनबाय आङो, नाथाय नों मावफुंनो हायाखै। आं नोंनि गोरबोनि हाबिलासखौ गुमुर मोनबाय फंसे बुंथिनायानो। नों मानो जस्रिना थाखो बेखौ वाट्सापआव नुनानै गुमुर मोनबाय। दे जेबो नङा दे, नों हायाबा आंबो नोंखौ दाहा दिखार मोना। बे नोंनि अनथोबसो जिउ लिरथिखौ अनसायनाय आरो आथिं हमनाया। नों दिखार होनायखौ दहम दहम गोसोखांफ्लांबाय थायो बे जिउआव।